फैया फैया बेसेबां बोसोर जालांबाय दिनैलाय बोरै आगान होफैखो आयालाय आंसो फैयालायनो गावसोरसो दिनैबो गैया गाबोनबो गैया जोंनि लांगोनाया हाग्रा रज'जोबलांबाय नङाहाय आइ खामानिफ्रानो सोलाबलायला मानसि जानानै खामानि गैया जायो नाथाय मोनसे खोथाहाय बिहामजो आं बावदोंसो नोंसोरखौ आंनि असे बिहामजो बायदि सानो आं नाथाय बे गोदान बिहामजोखौसो मिथिया आं दालाय बे बिहामजोनि आखल आखुआलाय माबायदि नोंसोरजों गोरोबनानै जायोना जाया आयै इसोर आइ बुंनाय खोथाखौ सानोबोला आंनि सोलेरा खमफिखाङो नंखायखौलाय मा बुंनाय आं हिनजाव गिबि जानो हागौ अब्लाबो बिनि आखल आखुआ आंनिख्रुइ जौसिन लाबोजेन खालि हौवाखौ सैमा बादि खालायनाय जाथायखौ सानखाङोब्ला बोरैबासो मोनखाङोहाय आइ बिसि फिसाय गथ' गथाय ज्राव ज्राव मावनाय दांनाय रावबो गैया रावबो फरायसालियाव थाङाबा राहा गैया बेथनाबो समाव मोना गासैबो जाहोनाय लोंहोनाया आंनि सायावनो बेफोरबायदियाव हर गेजेराव आरो हिनजाव सासे लाबोबावोब्ला मानो रागा जोङाहाय आइ रागा आरो दुखुजोंनो जों साथामजों दर फांथे फांथे थाबायहाय गावहा आरो हिनजाव गोदानखौ लानानै बहा थागोन बहा थाया दाउ गन्द्रायावनो थाबाय होमब्लाथ' मोजाङानो माथो दालाय गायनाय फुनाय हा हुआलाय माबोरैथो हा हुआलाय गोदो जेरै दं एरैनो दङ आरो गेजेरावनो राहा गैयियाव बन्दक दोनजोबदोंमोन नाथाय बे उन्दैखौ लाबोनायनिफ्राय दिनै एसे गाबोन एसे सुखुजोबबाय दानि दिनाव आरो रुवाथि दाहोनाबो मोननो गैया आलासिलाय बबेनि आब' बै रुपहैनि जोंहा मास्टरनि बाहागिफोरनि बिब' बिखुमजोसो जागोन लोंदो आइ साहाया बिदिब्ला आइया जोंनासो फैनाय ना फैदोंमोन ना सोरनावबासो फैदोंमोन आं मैया मोना सफैदों बिहामजो बै नोंहाव जाया होमबा सम्बारुखौ आं बिनिनो बिब' नोंस्रा मास्टारनि बिबौजों जोंहानि आफाजों बिदा फंबाय असेमोन दा बिहामजोफोरखौ एसे नायस्रालांनो होननानैसो हाबफैदों आं फैफेरा फैनाय आइया ओंखामखौनो जालांदों ओंखाम संहैनोसै आं नाङा बिहामजो माब्लाबा जाबाय थागोन आंहा दिनैनो थांफिनथारनांगौ बिदिब्ला आइया जिरायथ'दो ओंखाम जानदोंमोन आं दे बिहामजो दे बिहामजोआ लोखि मारहाय आइया गोबाव जाबाय नामा सफैनाया बावाखै बिहामजो दा बावैसो हा नोंस्रालाय माथो मावदोंमोन बिहामजो आं अमा आदार होदोंमोन आइ फिसिसो गारदों खोमा आरो माबैसे बिहामजो गिदिरा माबा फिसाया माथाम आइ जेव फिसिथारदों नामासै गायनाय गैया फुनाय गैया बेफोरखौनो फिसिना जायाब्ला माखौ फिसिना जानो आइ नंगौथ' आरो बेफोर जाबाय हिनजावफोरनि आखाइनि खामानि होमबा आइया जिरायथ'दो आं बै बारियाव खानानै दोननाय अमा मानै दंबावो आदार एसे हैनानै फैनि जिरायथ'दे दे बिहामजो थां बेसे गोबाव जाखो आइयालाय बावबाय नामा एसे बावबाय बिहामजो मा एम्फौ फिसिदों दे हामदों दे बिहामजोफोर गाव आखाइनि खामानिफोरखौ गावबा गाव मावाब्ला संसारखौलाय बोरै जानो दे बिहामजोफोर आं गोबाव जायो आं थांनोसै थांनो ओंखारबायबो औ बिहामजो थांनो ओंखारबाय औ आइया होमब्ला आइया थांदो दे फिसाफोर मोजाङै मोजां सोलिलायनानै जादो थादो बिहामजोफोर दासो न'खरखौ समायना नुदों दे जोंहाबो गाबागाव खामानिफोराव हमदो आलारिया बहाबा थाङोनो थांदो आं नोंसोरनि खामानिखौ मावनोसै
सिरि थाथ' बिसोरखौ आं एसे बुजायना लाग्रोनो र' सिरि थाथ' बाखियोब्लाबो उनाव बाबाया दरमा मोनबा र' नोंसोर लोङै जायो मानो बिदि जायो एसे सिरि थाथ' एसे सिरि थाथ' दिनै नोंसोर थांथ'दो दे थांथ'दो जागोन दे मा जानाय नोंसिनियानो गोरोन्थि जादोंना बिदि गाज्रि बेसादफोरखौ बिदि मावब्ला नोंसानो मान सनमाना नस्थ' जागोन बेफोरखौ गारदो गोबां खामानि दं बेफोरखौ गारनानै मोजां खामानियाव आगान सुरदो नङा आं दं नोंसोरनि गेजेराव आं दं दिनैनिफ्राय नोंसोर बेफोर खामानिखौ मावनो गारदो आरो गाबोन आंनाव थां आं नोंसोरनो खामानि होगोन खामानिफोरा माबोरै सोलिदों बसुमतारी खामानिया मोजाङैनो सोलिदों आब' बै लेबारफोरखौ लागायगासिनो दं आं लेबारफोरखौ एसे सामलायदो नोंथाङा आं एम्फौ फार्माव खामानि दं थांदोनिसै आं जागोन आब' फारुफोरालाय दिनै बबेनिफ्राय जरा नांबोलायनो मोनलायबोखो नै आब' मालाय दिनै गायथाया लामायाव जाबायदि साइकेल सालायबोदोंना दिनैसो नुदों आं राव होबाय खोमाखौनो होआ मालाय खुगा मेथाइनि राजाफोरनि केसेटखौ खोनासंनानै साइकेल पेडेल गायाखैमोन बे ओहो हारसायाव बाथ्रा फंसे दं कपालत लिखा बोले नाजाय खुन्दन बिनिखायनो आमखानि फिसाजोखौ आमखा नार्जारिया लामा ससेनिफ्राय बोलो होथाब दाब्लिं लानानै दोनफैनो मोनलायबाय हा बहाथो बेरायहैदोंमोन बे दैसाफोर लांदांफोरा बे दामनाय जायगायावल' बेरायदोंमोन आं दाउ अमा एम्फौ फिसिनायफोरा एसे दावगादों आरो गामियाव सोरबा मोजां थुलुंगा होग्रा थाबावनायबा दासिम दावगाबागौमोन हा नोंनो गावनि खामानिखौ दोननानैबाबो थांनानै थुलुंगा हैदो आरो हा दानिया जायगायावनो हिनजावखि हौवा नोंनि मुंखौनो माथो मख'योलाय जौ सेरेब फाननायखौ दोननानै बयखौबो अमा दाउ एम्फौ फिसिनायाव मोजां राहा होफैबाय होननानै हा नोंहालाय खर'आव मेलेम दङना गैया जाखो माथो जालायखो सामफ्रामबो गुबुनाव बेरायबाय थानाय जायो बे गस्ला गांसेजोंनो मानसिया सोलिबाय थानो हायो गांसेबो ब्लाउसखौनो बायनानै होफैनो हाला नोंलाय माथो मावखो मानसिया खामानिनि थाखाय खिनो सोलाबा माब्लाबा हाथाय बाजार जानो मोननायखाय नै हाब बावथारदोंसो आंबो हाब खर'आलाय मा जामारखो आंनालाय साननैसो उनाव बे लामा थफ्ला बोनना खारथिं बायनायसो जागोन नामासै आंलाय थांनायलाय बै जोंनि रुमनि आलनायाव मरा गांसे दंमोन लाना फैथां थांनाय माबेलाय रा आं नायग्रोनि लाबो न
नैबे अनसुमा बिमानि आंनोलाय मानो बयनोबो आंनोलाय मानो सासेनोल' नङा साइसासो मिलायगोन ना मिलायाथाय आरो नैबे गांसेया अरुण बिमानि बोरनाय आंनो जागोन दा बे आरो नैबे गांसेया अनसाय बिमानि हरदो आरो नैबे गांसेया जाबाय सोर बिमानि सावगारि बिमानि आंबो बावदोंसो माबेलाय मा बेसादबा लाबोखो माबे दिनैनिफ्राय नोंनियाबो गाननाय जोमनाया सोलायनांसिगोन नैबे लंपेन्ट नैबे गस्ला नोंगौ बेखौ आं दाखालि बायना दोनफैखादोंमोन समायगोन ना आब' थारैनो जोबोर समायथारगोन गानब्लासो हिर' बादि नुगोन अब्लाबो आं बेफोरबायदि फाख्रा गस्लाखौ सोर मा बुंनो बे जाबाय नों गोसोनिसो बाथ्रा बे गांसेखौ ओरैनो बेरायब्ला गान आरो नैबे गांसेखौ अफिस फरायसालि बायदियाव थांब्ला गानदो फाख्रा सिख्रा मालाय मा जानो मानसिया गुफुर गस्लाखौनोल' थैजासिम गानो होनबा मुगाजों लोगोसे गोरोबनांगोन ना गानहैदो ना मोजां नुनाय नुयि रिजाल्टखौ जों दानो होगोन ना आलारि मा नायबाय थाखो लांना गानहैदो ना गानब्लानो दानो गाननांबाय नामा फैदो फै दासो फैबायदि नुदों आं जेबो जायाखै जेबो जायाखै मानो गोलैलाबायनाय फाग्लासोहाय फाग्ला नामा नोङो फाग्ला जादों गस्ला गाननायाव गोलैलाबायो हाबाब हाबाब समायनाय नुदों हिर' बाबु बायदि हाबाब मा एसे मोजां नुथारदों नोंखौ सेंग्रा गोरलै बायदि नोंसोर बेफोरबायदि मोखां नुनाय लोगो लोगो मिनियोब्ला आंहा माबा लाजिनाय फैयाना नोंखौ मोजां नुनायखायसो मिथिदों बेखौनो लाजिनांगौ जाबाय दासो मोजां नुदों बेबायदि गानना थाब्लासो थुथि फिरन फायग्रब ग्रब गाननानै थाब्लानो जानोसै खोथायाथ' नंगौ नाथाय आं थुथिजोंसो थाबायनो रोंगौ लंपेन्टजोंथ' थाबायनो रोङाना हा थाबायनायावलाय माथो लंपेन्ट थुथिनि खोथा थालाबायनोसै धात्तेरि नोंसोर बेफोरखौ जेबोखौनो बुजिया ग्राउन्ड गानब्ला माबोरै थाबायनांगौ मेक्सि गानब्ला माबायदि बेरायनांगौ सुइजार गानब्ला माबायदिहै आगान होनांगौ बेफोरखौ नोंसोर मा मिथिनो आं बे थुथिखौ गाननानै एसे फैखोस्रोनानै जाबायदि थाबाय मिथिगौ मा मिनदों र' नोंसोर गासैबो सिरि थाथ' नोंसोर गासैबो सिरि थाथ' नोंसोर जेबोखौनो मिथिनो मोना मिथिबाय सिरि थाथ' आं लंपेन्टनि रिहार्सेलखौ खालामनि र' एबार लंपेन्ट गानबा माबोरै थाबायनांगौ दाना नाय हिर' नुथारदोंहाय दासो हिर' बादि नुदों हिर' बायदि नायदावलायनाय
दासो मोजां नुदों ने गावखौनो गाव बेसे समायनाय नुखादों जाया लंपेन्टखौ गानांगौ लंपेन्टखौ गाना गाना बे लंपेन्टखौ आं जिबोराव गाना बे लंपेन्टखौ गानबाय थायोब्ला मानसिफ्रा आंखौ फाग्ला होनो। बेखौनो मोजां नुयो दोननो मोना गानबाय थानांगोन गाना गान ओहो, मानो बे गाना? लंपेन्टखौ गानबाय थायोब्ला मानसिफ्रा आंखौ फाग्ला होनना अन्थाइ खुबैगोन अन्थाइ खुबैब्ला जों हमथागोन हमथानो न'आव फै न'आव फै न'आव फै थु थु गानग्रा ना न'आव मोना, आं न'आव मोना, सिगोन न'आव गानग्रा मोना, ना। न'आव मोना, बारा दिगदार